Aisyah. Ayo bade, oi, kau nak pergi balik ke? Ses, parah nuti be. Gari sari gila lebih ya. Bago. Ses, gari sari ses. Ani gari ses. GCB ses. GCB 팔십에 남아. GCB는 항바에 바이랑집에. 왜 가리 없이? GCB 가리 없이. 가리 없 항바에. 뭐래? 그라 GCB야 봅수바이. GCB 가리 봅수바이. 마시바이래? 마시바이. 미싱아 마시바이. 아? Miai mawen lang bay, gari truk pura langsung bay. Akhirnya misinga mengikut ses, karya ses. Karde, dia tenang lah. Karde, dia tenang lah. Bek pura. Tuh kamu istirahat tuh merana. Bekal anak mana kan? Bekal apa ini? Tiga. Mati tuh ayah sah. Nunggu apa sih pak kumle? Nunggu kau sih pak thang nang lah kumle. Lo apa sih pak jamba? Hah? Cái này nuốt bay bay đời. Thằng năng lạ. Ses. Akhirnya back ses. Itu lah kami nak pada juga. Ses pokoknya juga back ses. Ayo belum kan
थाबथाना करो थाबथाना करो गाड़ी मशीन सब गया ना हमारा 3 गाड़ी था वो मिसिंग जेसीबी एक और पानी एक ट्रक है था पूरा नया मशीन है यार क्या कर दिया आप लोग का खोजियो 7 ना क्या था बेचारा वो भी गया सब गया बैग है सब गया ला नहीं सकता अभी सब मिसिंग सब डूब गया थाबथानानै र' थाबथाबाथ' जाबाय बुस्थुआ नारबोबाय थादोंना ओरै नारबोदोंना हाया गेलथायबोबाय नै बिल्डिंआनो गारियाव थांबाय दं बुंनोबो थांबाय एसे मिसिङावबो गैला सब फबजोब्बाय सब चिंतानो बेयाव दं थाथ'र फैयो आरो थाबथाग्र बन लायनो हानो हागोन नामा डकुमेन्टस माने बे आंनाव बहिनो ओरैथिफ्राय खारलांबा हागोन नामा हागौमोनलै हानायाथ' माबा बसखौ गोलैनासो नामा ना रिक्स गैयालै भाई थाबथानो मानसिनि जिउ डकुमेन्टसालाय मा बानायबा मोनफिनगोन नांगौबा दा दसे थानानै थांनो हागोन एसे खमायबा डकुमेन्टसालाय मा मबाइलाव थाजोबखानायलाय जोंथिंजाय बारा फबखायाखै ओइ नै आरो जोंना माबायाखै बायखायाखै आंना नैबेयाव दं मोनसे बेखौ मोनबानो जासिगोन मा होनो बेलेग नांलालै आं थांसै बेयाव थानांगौ आरे